हाग्रामा महिलारिया सोर? हाग्रामा महिलारिनो सोर अधिकार होनाय? हाग्रामा महिलारिनि नोटिस हरनाया जेबो ओंथि गैया। बेफोर गोख्रों बाथ्राखौ एक्स बेल्टी कोअपारेटिव ससाइटिनि आफादगिरि मनज कुमार ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों बुंथिदों। हाग्रामा महिलारिनाव गोख्रों सोंथि खालामदों जे हाग्रामा महिलारिया मा जाहोनाव बबे गोहोजों बबे सिस्टेमजों बेबादि आंनि आफादगिरि बिबानखौ सिफायनायनि लाइजाम हरदों होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां मनज कुमार ब्रह्मआ। बिथाङा बबे खारनाव मा खारनाव बबे पावारजों बा बबे सिस्टेमजों आंनि कमिटिनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा सिफायदों बा सिफायनायनि नोटिस हरदों बेखौ जों बुजिनो मोनाखै। बिथां मनज कुमार ब्रह्मआ बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया बर'नि सासे दैदेनगिरि आरो बिपिएफनि आफादगिरि। बिथांखौ जों मान होयो होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय बिथाङा बबे गोहोजों बबे सिस्टेमजों बिपिएफनि राइटिं पेडनिफ्राय आंनि कमिटिनि आफादगिरि बिबानखौ सिफायनायनि गोहोखौ बबेनिफ्राय मोनखो होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिथां मनज कुमार ब्रह्मआ। बिथाङा सासे बर'नि लिडार बिपिएफनि आफादगिरि जोङो सिनायो आरो बिथांखौ जों सनमान होयो। खिन्थु बिथाङा अबे जुक्तिजों अबे खारनजों अबे सिस्टेमजों बिपिएफनि राइटिं पेडनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों बे जिनिसखौसो जोङो आसरित जों मोनदों। आरोबाव बिथाङा गोख्रों रावजों बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया सिस्टेमखौ मोजाङै बुजिजोबनो हायाखै जानो हागौ। बेनिखायनो सिस्टेमनि थाखाय आरो नियमखौ बुजिनो थाखाय बिथाङा माबा मोनसे सावरायनांगौ दंब्ला जोंजों गुवारै सावरायलायनो हागोन होनना गोख्रों रावजों बुंथिदों बिथां मनज कुमार ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथां मनज कुमार ब्रह्मआ खौरां मेलनि गेजेरजों मा गोख्रों बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै खोनासंना लानि। माने जोंनि गासै बर'नि ससियेल मिडियाजों लोगोसे गुबुन गुबुन रादाबफोरनि खौरांगिरि बिथांमोननिसिम दिनैहाय नोंथांमोननि सोंनाय बायदियै आङो बेखौनो बुंनो लुगैदों जे माने दाखालि थांनाय 27 तारिखआवहाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा आं जे सासे एक्स बेल्टी वेलफेयार क'अपारेटिव ससाइटिनि आफादगिरि बे आफादगिरि बिबानखौ बिथाङा बबे असिलायै बा बबे नोजोरजों बिथाङा आंनि बिबानखौ माने होख्लायनाय बा डिसमिस खालायनाय मोनसे नटिफिकेसन मोनदों। बे नटिफिकेसननि सायावनो आङो गुवारै बा गेबेङै खेंफोरथि होनो थाखाय आङो दिनै नोंथांमोनखौ आंनि दरखं मोखाङाव खावलायनानै लाबोनाय जादों। एक्स बेल्टी वेलफेयार क'अपारेटिव ससाइटि होननानै बुङोब्ला जों बयबो बुजिनो हायो बे मिथिनो हायो। एक्स बेल्टी वेलफेयार क'अपारेटिव ससाइटिया मानो बानायदों बा मानो बानायनो गोनां जादों बेनि गुबै ओंथिखौ आङो फंनैसोब्लाबो बुंथारनांगोन। कारना जाहैबाय बिएलडि आरो आसाम सरकार भारत सरकार 2003नि 10 फेब्रुवारियाव बिटिएडि मोनसे एकर्ड खालायदों। बे एकर्ड खालायनायनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बा आद्रा थालाङोब्ला बेखौ प्रेसार होनायनि थाखाय जोङो एक्स बेल्टी वेलफेयार ससाइटि हिसाबै जों मोनसे जोंखौनो एक्सट्रा बडि हिसाबै जों कमिटि बानायनानै लानो गोनां जादों। खारना बेनो दफाफ्रा 100% मावफुंजानांगौ प्लास बेनिफ्राय जोंनि एक्स बेल्टी वेलफेयार बिथांमोननि जानाखि रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसनाबो जोंजों गेबेङैनो मावफुंजानांगौ। बेनि थाखायनो जों गोजायै एक्स बेल्टी हिसाबै मोनसे क'अपारेटिव ससाइटि रेजिस्टार्ड जों मोनसे कमिटि जों बानायनानै लानो जों हादों। बेनि थाखायनो आङो बयखौबो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो गेबेङै फोरमायनो सानदों जे बिथाङा बबे खारनाव मा खारनाव बबे पावारजों बा बबे सिस्टेमजों आंनि कमिटिनि
आफादगिरि बिबानखौ बिथाङा सिफायदों बा सिफायनायनि नटिस हरदों बेखौ जों बुजिनो मोनाखै। बेखायनो बेनि सायाव जों गेबेङै जोंनि XBLD वेलफेयार कपारेटिभ ससाइटिनि एगजिकिउटिभ बडिया रायलायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौनो स्पष्ट'करन होनाय जायोदि जोंनि XBLD वेलफेयार कपारेटिभ ससाइटिया गभर्नमेन्ट रेजिस्टार्ड मोनसे आफाद, बेवहाय बायल' दङ। बे बायल' मथेसो जोङो बा सिस्टेम मथेसो जोङो थांगोन बा मावलांगोन, हाबाफारिखौ मावलांगोन। एसे दासिम आङो आफादगिरि जानानै 6-7 मासल' आं रानिं जादों। बेवहाय जोंनि कपारेटिभ ससाइटिनि जानाखि हाबाफारि लानाय दं बेखौ गेबेङै जों दाबो मावफुंजोबनो हायाखै आरो दाबो जोंनि वार्कफोरखौनो मोजां रोखोमै एवारनेस जों खालामजोबनो हायाखै। बेनो आंहा बुंनांगौआ बेनो, माने जोंनि गासै XBLD आरो जोंनि बर'नि गासै बुद्धिजिबि रायजो राजा बिथांमोनखौ आंनिफ्राय गेबेङै खावलायनाय, बिथांनि जायनाखि नटिफिकेसन होनाय बे नटिफिकेसना एक्सेप्ट जाथाव नङा। बियो बेआइनि आरो बिहा जोंनि XBLD वेलफेयार कमिटिजों BPF पलिटिकेल पार्टिजों जोंहा नांजाबथाबनाय मोनसे सोमोन्दो जोंहा गैया। जों इन्डिपेन्डेन्ट बडि आरो बिथाङाबो इन्डिपेन्डेन्ट बडि, बेखायनो बिथाङा जोंखौ सिफायनो हानाय अधिकार गैया। लुगैदों आङो XBLD वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि जाजेननायनिफ्रायनो गासै जोंनि बर'नि जातीय दल संगठनफोरजों गोबांजोंनो सावरायनायनि गेजेरजों आरो जातीय दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा जोंखौ खावलायदों जातियाव गोबांथार अलखद जिहेतु नुजाबाय, बे अलखद नुजानायखौ जाहाथे नोंथांमोननि आफादनि जानानै बा नोंथांमोननि आफादखौ जोङो खावलायनो लुगैदों हिसाबै बा खावलायनाय हिसाबै जोङो बेखौनो बिथांमोननि बोसोन बायदियै, बिथांमोननि थिननाय बायदियै, बिथांमोननि खावलायनाय बायदियै दानि बर'नि जानाखि भबिसत, बे भबिसतखौ नुहुरनानै जों गासै XBLD वेलफेयार कपारेटिभनि एगजिकिउटिभ बडिनि गासै सोद्रोमाफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथा जों लानो हादों। जातिनि भबिसतनि थाखाय जातिया बोरैहाय खौसेथि जालांनो हायो, जातिया भबिसतआवहाय बोरैहाय गेरेमसा जाति हिसाबै पृथिबिराव बा बुहुमाव गायसनलांनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जोङो दा जोंनि बर'नि मोनफ्रोमबो जातीय संगठनफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथा पलिसि जों लानो हाहैदों जे जोंनि गेजेराव खौसेथिया दरखारथार। बे दरखारखौनो बोरैहायबा मोगथाङाव महर होनो हायो बेखौनो जोङो गासैनिसिमबो दल संगठननि बुद्धिजिबिफोरनि गासै दैदेनगिरिफोरनिसिम जोंनि XBLDनि जानानै आंखौ गुरैयै खावलायनाय थाबाय। जोंनि बे खौसेथिनि जानाखि मिशन, बे मिशनाव जाहाथे बयबो मोजां रोखोमै सुबुरुन होनायनि गेजेरजों जोंनि मिशना भबिसतआव साक्सेस जाहैयो। जाथिया खौसेथिनि गेजेरजों जोंनि जातिखौ गेरेमसा जाति हिसाबै गायसनलांनायाव जाहाथे बयबो आग बाहागो लालाङो, आं बेखौ गुरैयै खावलायनाय थाबाय। आङो दिनैनि नोंथांमोनखौ खावलायनानै बा लिंनानै लाबोनानै आंनि स्पष्ट'करन होनो बुंनांगौ बाथ्राया एसेखिनियानो। गोजोन्थों। बे नटिसखौ हरनायनि सिगां नोंथांजों बेबायदि सावरायनायनि जेबो इनफरमेसनबो गैया आरो सावरायनांगौनिबो इनफरमेसन गैया। बे हथातखरि जानाय। दा बेबायदि दा जोंनि जानाखि XBLD वेलफेयार कपारेटिभ ससाइटिनि एगजिकिउटिभ बडिनि सोद्रोमा बिथांमोनजोंबो रावजोंबो बिदि इनफरमेसन गैया आरो आंजोंबो बेक्तिगत हिसाबै इनफरमेसन बिदि गैया। खार'ना बेखौनो आं बुजिनो हादों, बिथाङा सासे बर'नि लिडार, BPFनि आफादगिरि, जोङो सिनायो आरो बिथांखौ जों सनमान होयो। खिन्थु बिथाङा अबे जुक्तिजों, अबे खारनजों, अबे सिस्टेमजों BPFनि राइटिं पेडनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों, बे जिनिसखौसो जोङो आसरित जों मोनदों। बेयो बिराद साननो गोनां बाथ्रा। बिथाङा हयथ' सिस्टेमखौ मोजाङै बुजिजोबथ'नो हायाखै। बेखायनो सिस्टेमनि थाखाय बा नियम नितिखौ बुजिनो थाखाय
बिथाङा जुदि माबा मोनसे सावरायनांगौ दंबा जोंजों गुवारैनो सावरायलायनो हागोन आरो बे सिस्टेमखौ जोङो बुजिलायनो हागोन आं आसा खालायो। नोंथांमोना बे बे आयदानि सायाव माबायदि बिथांखि लादोंमोन जिहेतु नोंथांखौ डिसचार्ज खालामनायनि खोथा नटिफिकेसन नोंथांमोननि गेजेराव मा थांखि? जोंनि एक्सबिएलटि वेलफेयार कपारेटिभ ससाइटिनिफ्राय बे एजेन्डानि सायाव मोनबो गुरुत्व जों लायाखै आरो जोंनि सासेबो एजुकेटिभ बडिनि मानसिफ्रानो लायाखै। माने बियो गुरुत्वहीन, माने बियो जोंनि एक्सबिएलटि वेलफेयार कपारेटिभ ससाइटिनि जाथाय सिस्टेम नियम बेजों मोनसेबो गोरोबनाय नङा। बेखायनो जों बेखौ गोरलैयैनो लादों आरो बियो जों मालाबाबो माने एक्सेप्टेबोल। आङो एक्सबिएलटि वेलफेयार कपारेटिभ ससाइटिनि आफादगिरि जानायनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि जाथिय दल संगठननि दैदेनगिरि बिथांमोननि खावलायनाय बायदियै बा बिथांमोनहा लोगो हमनानै बुंनाय बायदियै जाथिनि अलखद समाव जोंनि एक्सबिएलटि सोद्रोमा बिथांमोनखौ जोंखौ जयैनो खावलायदों जे एक्सबिएलटिनि सायाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा इन्टेलेक्सुवेलफ्रा जथेस्थ' फोथायनाय दङ। बे बिसासखौ जोंनो होदों। होनायजों लोगोसे जोंखौ आरोबाव खावलायदों दानि बर'नि जानाखि भबिसत, जाथिनि जानाखि भबिसत, बे जाथिनि भबिसतआ गोबांथार अलखदाव गोग्लैनानै दङ। बे अलखदखौ बोरैहायब्ला जोङो सुस्रांनानै जोंनि जाथिखौ खौसेथि लाबोनो हायो, बेनि थाखाय खावलायनायलाय आंबो सासे बर'नि राजनितिक सासे सोद्रोमा हिसाबै आंबो खामानि मावबोदोंमोन। नाथाय जोंनि बर' जाथिनि दैदेनगिरि बिथांमोननि खावलायनाय बायदियै आंबो निजा आंनि राजनितिक जानाखि मेम्बार, बे मेम्बारशिपखौ आङो टटेलि टेक खालायनानै जाथिनि भबिसतनि थाखाय आं खामानि मावनो ओंखारबोदों। बेखायनो आङो दिनैनि गेजेरजों आं खावलायनो लुगैदों जे जोंनि बर'नि हारि माहारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय, जों बोरैहायबा जाथि हिसाबै खौसेथि जालांनो हायो, खौसेथिनि गेजेरजों जोंनि बर' जाथिखौ बुहुमाव गेरेमसा जाथि हिसाबै गायसनलांनो हायो। बेनि थाखाय बयबो जोंखौ मोजां रोखोम सुबुरुन होनायनि गेजेरजों, मोजां रोखोम बोसोन होनायनि गेजेरजों जोंनि जानाखि खौसेथिनि जानाखि मिशन, बे मिशनखौ बोरैहायबा साक्सेस खालामनो हायो। बेखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जों गासैबो बर' जाथिनि मोनफ्रोमबो जातीय संगठननि दैदेनगिरि बिथांमोन, जाथिनि दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि इन्टेलेक्सुवेल बिथांमोनखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय, जोंनो दानि समाव बा बे समाव बर' जाथिया खौसेथिया दरखारथार। बे दरखारखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय बा एक्सबिएलटि जानानै आं गुरैयै खावलायनाय, जोंनो खौसेथिखौ नांथारगौ। बे खौसेथिखौ जाफुंसार होनायाव जाहाथे नोंथांमोना बयबो मदद आरो हेफाजाब होयो, बेखौनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय।